हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आङो दिनैहाय नोंसिनि सिगाङाव बेखौनो बुंनो गोसो जादों जायफोर फंबाय बिनानावफोरा एचएस आनजाद होदोंमोन आरो दिनैनि सानाव एचएस आनजादनि फिथाइ होनायाव जायफोर फंबाय बिनानावफोरा उथ्रिसार जानो हाबाय बिसोर फंबाय बिनानावफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो कंग्रेचुलेसन हरो आरो उननि समफोरावबो फैबाय थानाय आनजादफोराव बेबायदिनो मोजाङै मोजां उथ्रिसार जाबाय थानो हागोन होननानै आङो गासिबो फंबाय बिनानावफोरनिसिम आसा खालामनाय थाबाय आरो जायफोर फंबाय बिनानावफोरा दिनैनि एचएस आनजादाव उथ्रिसार जानो हायासै बिसोर फंबाय बिनानावफोरखौबो आङो खावलायो जाहाथे बे खेनसे फेल जानायखौनो गोसोआव दुखु लानानै अराय समनि थाखाय गावखौनो जेननांबाय होननानै दासान मानो होनोब्ला समा जोंनि थाखाय दङ बिनि थाखायनो बै समफोरखौसो जोङो नाहरनानै गावखौ गोख्रों गोसो लानानै जेब्लाबो नाजानाय गोसोआ थानांगौ बिनि थाखायनो आङो फंबाय बिनानावफोरनिसिमबो आसा खालामनाय थायो जाहाथे उननि समाव फैबाय थानाय समफोराव जाहाथे मोजां फरायनानै मोजां गोसो होफिननानै फैबाय थानाय आनजादखौ उथ्रिसार खालामनो हागोन होननानै आङो फंबाय बिनानावफोरनिसिम आसा खालामफिननाय थाबाय लोगोफोर आंहाबो एचएसनि रिजाल्ट होनायाव बिखाया क्लाब क्लाब मोनदोंमोन मानो होनोब्ला आंनिनो असे बिनानावा एचएस फाइनाल लिरदोंमोन बिनि रिजाल्टखौनो मिन्थिनो लुबैनानै जोङो न'खराव आइ बाबा आब' जि क्लाब क्लाब जाबाय थादोंमोन बियो जोंनो मा रिजाल्ट होनो हागोन मा डिभिजनाव बियो पास खालामनो हागोन बेखौ साननानै एकदम रिजाल्ट मोनजासिमावनो क्लाब क्लाब जाबाय थादोंमोन उनावहाय जेब्ला 9टा बाजियो अब्ला बिनि रिजाल्टखौ जोङो नायगिरबाय अब्ला रिजाल्टआ फार्स्ट डिभिजनानो जानानै फैबाय बेखौ नुनानै गोसोआ एसे गोजोननाय फैबाय आरोना न'खरावबो आइ बाबा आब' आंबो गोजोननाय मोनदों फार्स्ट डिभिजनब्लाबो इसिबां मानि मोजां जाहैयासै 60+ थाबाय थेवब्लाबो एसे गोजोननायखौ मोनबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो नैबे फंबाय फैलाव मोसाहारिया बेंटल कलेजनिफ्राय एचएस आनजाद होदोंमोन नाथाय बियो जोंनि गेजेराव गैलिया अबथिरा बियो गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जाबाय थांनाय 2020नि 9 जुन बेवहाय सारअन्थाइ गावनानै बियो गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जादों नाथाय बिथांनि जेनाखि नाजानानै आनजाद होदोंमोन बिनि फिथाइया जोबोर मोजाङानोमोन बियो फार्स्ट डिभिजन खालामनो हादोंमोन गावनि नाजानायनि गेजेरजों बियो इंलिसाव मोनदोंमोन 53 बड'आव मोनदोंमोन 82 लेटार लादोंमोन इडुकेसनाव मोनदोंमोन 72 इक'नमिक्सआव मोनदोंमोन 45 एडभान्स बड'आव मोनदोंमोन बियो 67 पल साइन्सआव मोनदोंमोन बियो 39 बिनि गासै टटेला 319 बिनि रिजाल्टआ फार्स्ट डिभिजनजोंमोन जोबोद दुखुनांथाव फंबाया जे गावनि नाजानायजों बियो आनजाद होदोंमोन बे आनजादनि फिथाइखौ बियो नुलांनो मोनासै बिनि थाखाय आङो जोबोद दुखु मोनदों आरो बियो जोंनि गेजेरावनो जोबोद दुखुनांथाव जाथाय बिनि थाखायनो आङो इसोरनियाव आर'ज खालामो जाहाथे फंबाया इसोरनि खाथियाव आलो गोजोनै थानो जायगा मोनथों बिनि थाखाय आङो इसोरनि खाथियाव आर'ज खालामो एसेनोसै लोगोफोर बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय बाय बाय